मोनसे खोथा जाबायना दाथ' मा खालामबावनांगौ जाखो टाइमाव गैला मोनाबायबो नोंखौ लाबोनाया बावहाय माथो बेदरबो थाखा फैसा बेयाव सोनानै बेदरा मोनामबाय दा मा खालामबावनांगौ जाखो मोनसे खामानि मावनांसिगोन जोंहानो मालिकनि न' खाथियाव आदि सन्थनाल' गालांनांसिगोन नामाथाय बेनो थिग जासिगोन खिन्थु मालिकनि दाखिन्था दै नोङो औ दे मालिकआ मोनथिब्ला आरो आंखौबो साख्रिनिफ्राय होखारगोन नोंखौबो साख्रि होनो हानाय नङा मोनथिबाय आरो मालिकआ जेखौ सोङो बेखौ होनखा औ जेखौ सोंदों बेखौलाय एन्सार हो नङाब्ला जाथारगोनलाय गोगोमखा थाखाखौथ' थाखा बाहागबो लुगैगोन आरो रागा जोंबाथ' दारिमोन मोनसेबो थानाय नङा मान सनमान गैया नोंलाय दारि गैयाबा फुजोबजागोनबो जोंना माहाजोना मेमसो फिसाय गैया आरो बांद्राय मोद्ला मोदै दाजाखा फिसाय सासेल' नारें खमला बायदि दङ बेबो आंसो जागोन बायदि मोनदां दाथ' थाखा फैसा दङ आंनाव हिनजावखौबो कुइन्टेल हिसाबैसो लासिगोन आङो दाबावैनो जाबाय दा थौ मोनाबिलि नों बाफायथार जागोन दे जौ गोजौ जादों थौ थिखै दैखो बेखौ जागोन बस थाखाय नों बे बिरहाखौ लाबो खाथियाव सार निमाहा होदो आंखौ You know. आंसो मालिकआ माखौ लासिखो फै बे गासिबो आं फोसाबजोबनाय बेबो आं गायनाय गासिबो आं जोब मेम बेनि मुङा जोंखां गामि गोथौनिफ्राय बे सहराव खामानि नागिरना फैदोंमोन दा आं बेखौ दहाय बाजाराव थांनायाव दखानाव लोगो मोननानै लाफानाय जादों गोदाव सोराव हारसिं थानायखाय जोंखां मा नों जौ सिगारेट थांखु बेबहार खालामो नामा जुदि नों बेफोरखौ लायोबा जोंनाव थानो मोननाय नङा मादै आं जौ सिगारेट निसा बुस्थुखौ उन्दै समनिफ्रायनो लाफेराखै दिनैसिम आंहा बेबादि जौ सिगारेटजों जेबो लोब्बाबो गैया दिनैसिम आङो निसा बुस्थुखौनो लाफेरनाय जायाखैमोन मोजां दे बिदिब्ला नोंहा न'खराव सोर सोर दं मादै आंनि न'खराव आदा आरो बाजिनि अनगा आंहा रावबो गैलिया आं उन्दै समावनो आंनि आइ आफाया रुंसारि जानानै थांबाय दे बिदिब्ला दाखुरा नों नोंनि रुमाव लानानै थांदो जोंखांखौ जिउ जिउ फैद' हाबनोसैलाय मोजां उन्दुलाय आफा खिथाखोलाय लाबाय
लेंहरबानो जाबाय ओजोंनिफ्राय जोंजों थांफा जायो थांबालाय औ जायो आदसा नोंथां थाख्लायाथ' समबारखौ बुथारबाय आगोलाव बिथाङा 50% लायोमोन दा 55% नङाब्ला बिथाङा मानिला आर बेबायदि सुबुंजों जों बबे रावजों रायलायनो औलै गोबां समस्या जाबायना बेराफारसे जों खामानि मावनायखौ एंगार हाया बेजोंनो जों जिउ खांनांगौ जायो गथ' गथाय फोथांनाय लेखा फोरोंनाय गासै समस्यायानो जोंसो मिथिगौ थाख्लायनो 55% होनानै जों बबे खामानिखौ मावफुंनो हागोन साननो गोनां बाथ्रा जाबायना होआब्लाबो बे मानसि बुथारो होब्लाबोसो जोंहा जारला जाबाय औ बबे लामाजों थांनाया मोजां एसे सिन्था खालामलायदो अब्लाबो बियो थाख्लाया जोंखौ जिखि खालामा जोंहाबो न'खर सालायनांगौ दङ बिसि फिसा फोथांनांगौनि खोथा दङ बियो जोंखौ जिखि खालामा जिखि साना अब्लाबो बिथांजों जों रायलायनाया मोजां मानो होनोबा 5% बा 10% लानायाथ' जेबो गिदिर बाथ्रा नङा बे 55% लानांगौबाथ' जोङो थांनानैनो थानो हाया थिखा मावनायनि खुनु लाबानो गैया बे हिसाबै जोङो बिथांजों रायलायनानै माबा मोनसे थि फैसला खालामनानै लानाया मोजां ना माब्रै होनो आरसा नोंथांमोना मा सानो नोंथांमोनाबो माबा मोनसेखौनो बुंदो क्लियारै जोङो दा बिथांजों रायलायनायनि गेजेरजोंनो माबा मोनसे थि लामायाव फैनाया मोजां मानो होनोबा जोंहाबो न'खरफ्राव गोबां समस्याफोर थायो सरकारनि लेभेलावबो जों गोबां पारसेन्ट होनानैसो लाबोनांगौ जायो बे हिसाबै जों बिथांनो मानि जों 55%खौ होनो हाखाया आरो बिथांखौ गिनानै थाब्लाबो जोंहा बिसि फिसाया रानो गथिखे जोङो बिथांजोंनो रायज्लायनानै माबा मोनसे थि जोंनि होनो हानाय हायैखौ लानानै रायलायनाया मोजां मानो होनोबा दानथार सुथारजोंथ' समस्याया समाधान जाबाय थाया गथिखे जोङो जोंनि होनो हानाय सिबांखौसो जोङो होनो सिखार जानांगोन आरो बिथाङाथ' जोंखौ मिथिजोबा जों बेसेबां लाब खालामो खालामा जों माबायदि थांनानै थायो थांनानै थाया बेखौथ' बे मिथिजोबा गथिखे जोंनि समस्याखौ बिथांनो खिथानाया मोजां दा नोंथांमोना मा सानो नोंथांमोननिफ्राय फंनैसो बुंनायदो बिथाङा फैग्रोथोंसै दा मा होनो बिथांजोंनो रायलायनोसै सावरायनोसै मा होनो जोंथ' 55%खौ होनो हायानो जाहैबाय बेखौ होनांगौबाथ' जों सोलिनो हानाय नङा फैग्रोथोंसै माथो जों गोजा रायलायनानैथ' जेबो जानाय नङा डिसिसनखौ बिथांजोंनो रायलायनानै लानांसिगोन मिथिङावहाय नैबें बस सफैजोब्बाय औ सफैबाय सार सार सफैबायमोन जों जिराय
आच्छा मा दिनै थाख्लायखौ जे नोंसोरो लेंहरनानै जुथुमनाय खारना मा ना नोंसिनाबो गोसोआ सोलायनो गोसो जादों नामा मा खारनाव नोंसोर आंखौ लेंहरदों गोख्रैनो बुं आहा सम गैया नोंसोर बायदिनि थाखाय आरो आहा जोबोद खामानि दं मा बबा बायदि जाखो बुंनो हाला नामा नोंथाङानो एसे बुंदोलै सार माथो आगोलाव 50% लायोमोन दाथ' 5% बारायबायनो दाथ' 55% बा जोंना पार्टिया एसे उसुबिदा मोनदों र' नोंथांना दोनथ' उसुबिदाथ' जेबो गैया सार माने जों जेरै होगासिनो दं एरै होगासिनो दंखायो आरो उनावबाबो होलांबाय थागोन दा माने जोङो बे समबारनि दाख्लै जानाय जाथायखौसो सहर गेजेरावनो जानायखाय माबोरै जामारदों बेखौसो एसे सावरायनो सानदोंमोन जाथायाथ' जामारदों जाथायखौ मा जायाखै सानदों नामा जामारदों आं थाख्लायानो खोन्थाबाय नोंसिनो मानो जाया जानायनि खारनखौ खोनासं बे मानसिया नै बेबायदि थाख्लायनो नै बिदि मानसि थाख्लाय मानसिनोनो पारसेन्ट होआनो बियो पारसेन्ट होआ जुदि होआब्ला मा खालामनाय जागोन मिथिगौना नोंसोर नंखायनो बिखौ सहर गेजेराव गौदादां बिखा गेजेराव सुफ्लंदां मा नोंसोरबो सुफ्लंजानो गोसो जादों नामा होआ 55% खौ नोंसोरो मा बिखा मावदों नोंसोर मा निसिनि देहानि मोजां आखुजों मोजां गोसोजों मालाबा नोंसोर थाखाखौ खामायदों नंदों नोंसोरो आंबो नोंसिनिफ्राय ओरैनो लायाखै ओरैनो लादों नंदों नोंसोर माबेनिफ्राय मा सेनसन खालामनानै लाबोयो सोरहाबा मा बिजनेस खालामो आं थाख्लाया मिथिया जायो खना एख'ला मिथियो आङो बेनि थाखायसो आंबो सानदों नोंसोर बायदि फाफसिनिफ्राय नैबे जुदि थाख्लाया जानानै देराबा सोरथो देरबावनो मा नोंसोर राजि गैया नामा दहायलै बाबु गोजोनो आं बेफोर बाथ्राखौ खोनाब्ला बिखाब्रां गोजोनो जानायखौल' नांगौ जायिखौ नाङा आंनो जायिनि बाथ्राखौनो दाबुं दहायलै बाबु फुराना दायफोरखौ क्षमा खालामदो आङो खावलायो जा जाबाय बे खेबाव क्षमा खालामदो गोदोनि दायफोरखौ सारनानै जाजोबथोंसैलै नोंथाङाबो थांनानै थादो जोंखौबो थांनानै थानो होदो आंना जाजोबथारदों आंना जायाबा सोरनाथो जाबावनांगौ जानायाथ' जाखागोन आंनियानो आरो नों आमायना मा जायोमोन गोदो नों मा बुंदों आंखौ दहाया मा रावलाय खोमाफ्रानो खोनालायलांला आंहा दहाय बै समाव सासे मोजां मानसिया नोंनाव गुग्रुब गाबनानै दहाय बिदोंमोन बे समाव माबाय थाङामोन नोंनि बिखा बिख्लोआलाय दिनै मानसि गाज्रि जानायखाय दिनै नोंसोर बायदियाबो गिदों दिनैसो बुजिदों अखाया हाखांबा साथा हमनानै जाया निमाहा होनायनि लामायाव गैया बे थाख्लाया जुदि नोंसोरबो थांनो गोसो जादोंब्ला नोंसोरसो थांगोन आंथ' थांखायोआनो पारसेन्टखौ थिग मतन हो नोंसिनि बुंनाय मथे आंबो मानिगोन जुदि नोंसिनि बुंनायफ्रा रिकुवेस्ट जायोब्ला बुजिबाय मिटिंआ दिनैनिया एसेयावनोसै
55% खौ नोंथांमोना रिक्वेस्ट खालामदोंथ' खालामदोंना खालामाखै खालामदोंमोन सार नोंसिनि मोजांखौ आं नायनोसै आंबो सासे मानसिथ' मानसिनि गोसोखौ आहा बुजियो नों बायदि बुजियो नङा 50% आव थालायथोंसै खिन्थु समाय मथे हो मिथिबाय जागोन सार जाबाय जागोन सार सार थांजोबदो बांद्राय सावरायनानै लाब गैया आं बांद्राय गोदै बाथ्रा गाहाम बाथ्रा रायलायनो रोङा बावहाय सिमाङाव सैमा सोंदों बागदावना थसबाव हा सुफ्लांदों दाखुरा हायना फैनायनि समा जाबाय थांदो ओंखारलांदो जोंखांखौ लानानै आहाबो थांनांगौ समा जाबाय औ साप्प थांनांसिगौ नो फैद' जाबाय नै मादैया लाइन थिनहरबाय सफैबाय नै स्टेसनाव टाइमाबो जाबायलै थ' ड्राइभार बाबु जोब्रादो बिरदो गारिया लाखिथ'लाय सोरनि नम्बर बियो हेलौ थाख्लाय सार ना सार आं लीला मेमनि फिए बुंदों सोर नोंलाय लीला मेमनि फिए बुंदों आ लीला मेमनि फिए लीला मेमाथ' आंनो पार्सेन्ट हरखायोआनो नोंजोंलाय आहालाय मा खामानि दंसै हा थाख्लाय सार बे फिसा फिसौ पार्सेन्ट लानानै मा गोजोनखो नोङो मा नोंखौ गोदानानैसो आं गोजोनसै होमबा हा हाब सार आंखौ गोदानानै बोरै जालायखो खोथाया इम्पर्टेन्टथारलै सार नाथाय मा खोथाखौ खिन्थाखांनायनि उनाव बाहागखौ मोनाब्ला सार जुदि खौराङा मुनाफानिब्ला बाहागखौ मानो मोना जानो मोनगोन बे थाख्लायनि जबान थाख्लायनि हा हा होमबालाय खोनासंदो सार लीला मेमहा सासे फिसाजो दङ बेखौबो गोजानावसो फरायनो दोनहरदों नाथाय साराथ' बेखौ मिथियाखैमोन हा लीला मेमहा सासे फिसाजो दं बेफोरनि फारसे आं माथो जेबोखौ मिथियाखै माथो बेफोरनि फारसे जेबोखौनो थाल लायाखैमोनलाय आंलाय औलै सार दिनैनो राजधानि ट्रेनजों फैगासिनो दं आरो क'क्राझार स्टेसनावनो ओंखारफैगोन जुदि सार बिनि फिसाजोखौ ट्रेन स्टेसननिफ्राय थिखांनानै लांनो हायोब्ला लीला मेमनिफ्राय 1 कौटि रां दाबिब्लाबो मोनगोन सार हा लीला मेमा 1 कौटि रां दङ माबेनिफ्राय मोनखो बेलाय बेखौ आंसो मिथिगौ सार बेनाव 1 कौटिनिफ्रायबो बारासो रां दं जुदि 1 कौटि रां दंब्ला गाबोननोथ' दिनै राजधानिजों फैगोन थिग दं नों बाहागखौ मोनगोन सिन्था गैया खिन्थु बेफोर खोथाखौ बुजिखा लीलाया मोनथिनो मोना जों मा मावो मा मायो बे खामानिया स्रोदैसो जागोन नोंबो एसे हुसियारैनो था मिथिबाय
नों दिनैनिफ्राय आंनि गोसोखौ गोजोन होबायथ' मोनगोन बाहागखौ मोनगोन दे जाबाय आं बारा रायलायनो सम गैया मिथिबाय बाय औ सार खोनासं मोसौफोर येस बस लीला मेमनि फिसाजोआ दिल्लीयाव फरायनो आंबो मिथियामोन बेहा सासे फिसाजो दं होननानै बियो दिनैनि राजधानीजों बस फैगासिनो दं बांद्राय थांना आरो मोनथिनो नाङा थाख्लायनि मानसि होननानै जागोन बस साब्रै लानानै थां मिथिबाय येस बस थ' गारिया सालाय थ' नै फुटबल क'क्राझार स्टेसना बेनो फै चेन्नाइ टां फुटबल बेयावनो दा बैयाव जागोन बैयाव दा फुटबल 1 2 3 4 5 6 1 2 3 हा मा लाबोखो जिउखे मागौलां मा जाखो नङालै आथिंसो फेंदां थाबायनि सिगां ओइ असाब' थिखोबै र' नों साला थिखोआथ' ओरैसो फैफादों लाबोदोब्रा ओइ नै बेगा लाथ'बावालै गावहासो समान ओइ बारलायबाय गारि साबाय नों माथो आथ्रा आं नङाबा थैबायमोन नोङो र' जौ सौहैजोबना बिसोरखौ नै आंना बाहायाखिसै आङो ड्राइभार दोलामे दौ
माथो बेराथारनाय नोंलाय थिगैनो दंलै दे आयै आयै ए सफैमारबाय आइ औ आयै माथो ओंखामफोरखौनो जाया नामा हामथारबाय आयै मिन्थिगौ ना दहाय आं ट्रेननिफ्राय ओंखारनाय समाव सोरबा गुन्दाफ्रा आंखौ बोज्रेद खालामदोंमोन मा गुन्दाफोर थौलाय जिरायहैलाय आइ उफ बे गुन्दाफ्रा रावबो नंखाया बियो थाख्लायनि मानसिफोरसो जाखागोन बियो ओस मेम दहाय बे हायना नानिखौ लायनायाव आदा जोंखाङा गुन्दाफोरजों नारा नाथा जानायाव एसे अहेबावनांदों हाब माने सिलाय बेलाय थां डक्टरनाव लानानै थां औ बिला बिसिबां जायो आं हरगोन दे रिसिप्टखौल' लानानै फैबानो जाबाय जागोन दे आयै बे सेंग्राया सोर आरो अबेनि